आं माबा गर्बित बिटिसिनि इएम माबा फार्स्ट टाइम नर्थ इस्टआव मानगोनां चिफ प्रमोद बर'नि दैदेननायाव नलेज फेस्टिवल इंटरनेशनल नलेज फेस्टिवल जागासिनो दं। नट ओनलि इंटरनेशनल नलेज फेस्टिवल एज वेल एज फर्स्ट टाइम इन नॉर्थ ईस्ट ऑर्गेनाइज्ड ISPL फुटबॉल टूर्नामेंट, फर्स्ट टाइम इन नॉर्थ ईस्ट बोडोलैंड लिटारेट फेस्टिवल। गोदान गोदान थीम लानानै BTC सरकारनि दैदेननायाव जे सक्सेसफुल प्रग्राम जागासिनो दङ, ओंखायनो जों बयबो गर्बित। आरो दिनै नोंथांमोना नायदो गोबां गोबां कान्ट्रिनिफ्राय गिदिर गिदिर सुबुंफोर माने एवार्ड लांनाया सुबुंफोर फैनानै BTCआव बिदि प्रमोट खालायगासिनो दङ। आरो बिथांमोना बुंगासिनो जेनेबा मैया बिबेक अबेराया फैदोंमोन, बिबेक अबेराया जेब्ला क'क्राझाराव फैदों नेचारेल सिनारिखौ नायनानै आरो रिसार्चनि खोथा बुंखाबाय। आरो मा होनो जों फार्स्ट टाइम सुपार 15 इनिशिएटिभ लादों, IS UPSC कमप्लिट खालामनानै IS जागोन, IPS जागोन। ओमफ्राय IS UPS नि थाखाय जे सेंग्राफोर जे मटिवेट जानांगौ, सेंग्राफोर जुदि स्टुडेन्टफोर जुदि मटिवेट जायाबा मारै UPSC खौ कमप्लिट खालायगोन। ओंखायनो गुजरात, चेन्नाइ, बम्बेनिफ्राय गिदिर गिदिर माबा उइजडम बिथांमोना फैनानै जे नलेज हरबाय। दिनै हेल्थनि ससियेल वेलफेयारनि माबा सेरिकालचारनि हेन्डलुमनि जे माबा गेवलां माबा हाबाफारि जागासिनो दङ। आरो जे सुबुंफोर रायजो राजा BTCनि जे नलेज इनक्रिज खालायगासिनो दङ। आगोलाव एरैबायदि खिन्थु गैयामोन, किन्तु बे नलेज फेस्टिभेलाव एरैबायदि मेसेज हरबाय ससाइटियाव जे जोंनि आखायाव फैसा दं, जोंनि आखायाव प्रपार्टि दं, किन्तु जोंना प्रपार नलेज गैला मारै माबा सासे मोजां मानसि जानानै सार्भाइभ एन्ड सास्टेन खालायनांगौ। ओंखायनो नैबे नलेज फेस्टिभेलनि गेजेरजों रायजो राजा आरो स्पेशली बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि स्टुडेन्टफोर जे नलेज इनक्रिज खालायबाय। आरो जे साननै दं 2 तारिखसिम आरो गिदिर गिदिर मानसिया गाबोन आरो समफोर फैगोन, बाहागो लागोन आरो जोंखौ माने प्रत्येकटा बिषयाव माबा नलेज हरगोन। सेमिनाराव जाय मानसिया इनिशिएटिभ लादों बा जिरायदों बिसोर अलरेडि नलेज इनक्रिज खालामबाय। आं इएम हिसाबै आं बुंनो नागिरदों रायजो राजा BTCनो जे मानगोनां प्रमोद बर' सारनि दैदेननायाव जे गोदान गोदान इनिशिएटिभ गोदान गोदान जे सिन्ताधारा जागासिनो दङ BTCनि थाखाय। आरो BTC जों इनिशिएटिभ लादों जे BTC काउन्सिला इन्डियानि गेजेराव भारतबर्षनि गेजेराव जेसेबां राज्य दङ प्रत्येकटा राज्यजों जाहाथे जों कम्पेयार खालामनो हायो। जों काउन्सिलबो फिसा नङा, जों काउन्सिलबो बे दुस्राबादि काउन्सिल नङा, कार्बि आंलं दैमा हारसाव एरैबायदि काउन्सिल नङा। BTCआव दुसरा राज्यबादि जे काउन्सिल जानो हागौ, किन्तु राज्यबादि जे खामानि जागासिनो दं गिदिर गिदिर माबा मा होनो फेस्टिभेल जों आखायाव लागासिनो दङ। आरो मोनसे सम फैगौ सम आरो गिदिर गिदिर सिन्था दं, प्रमोद बर' बिथां सिन्था खालामदों। आरो तेव माने बिथाङा मेसेज हरनो नागिरदों जिहेतु शान्ति फैबाय आरो शान्तिनि गेजेरजों जों एरैबायदि फेस्टिभेल माबा एरेन्ज खालायनो हागोन। आगोलाव शान्ति गैयामोन, ओंखायनो बाहेरानिफ्राय फैनाय मानसिमोन एसे गिदोंमोन, फैनो नागिराखै। किन्तु दिनैहाय BTR चुक्ति जानायनि उनाव BTC सरकार फैनायनि उनाव जेरैबायदि शान्ति जागासिनो दं, प्रत्येक जाति जनगोष्ठी जेरैबायदि मिलायनानै माबा माने सार्भाइभ खालायगासिनो दङ। ओंखायनो मोनसे मोजां मेसेज माने माबा बयबो राज्य माने थांबाय जे BTCआव थांजायो, BTCआव दावरा दावसि गैला, BTCआव कुनु प्रब्लेम गैया। BTCनि बर' ट्राइब मानसिफोर बिराद इनोसेन्टखा, बिराद मोजां बिहेभियार जानायनि बिहेभियारनि गासिबो थिग दं। आरो बड'लेण्डनि बिराद रिसोर्स दं, ओंखायनो टुरिजमनि बिराद गोबां माने पटेन्सियेलिटि दं, हेन्डलुमनि पटेन्सियेलिटि दं। ओंखायनो बाहेरानिफ्राय गुजरातनिफ्राय मैया सासे मानसि फैदोंमोन, बियो बुंदों जे हेन्डलुमबो डेभेलप खालामनो हागोन, टुरिजमखौ इन्डियानि गेजेराव माने हाइलाइट खालामनो हागोन। माबा मा होनो बगामाथि ओमफ्राय रायमना फरेस्ट, मानास नेशनेल पार्क एरैबायदि गिदिर गिदिर प्रपार्टि जोंनि BTCनि गेजेराव दं, जोंनि आखायाव दं। ओंखायनो जोंना दायित्व मारै रायमना नेशनेल फरेस्ट, मारै मानास नेशनेल फरेस्ट
मारै बगामाटी टुरिजम पार्क जों इन्डियानि गेजेराव हाइलाइट खालामनो हायो ओंखायनो जों बयबो माबा जौ जानानै प्रमद बर' सारनि बिथांनि दैदेननायाव जों माबा आसा खालामदों। औ आंनि जितु डिपार्टमेन्ट हेल्थ आरो जों इनिशिएटिभ लादों रोग निर्मल बिटिआर मारै निरोग खालामनो हागोन लोम जाते जाया फार्स्ट अफ अल बयबो गावनि कनसियास जानांगोन जेब्ला गावनि कनसियास जायाबा रोग माबा रिमुभ खालामनो हाया ओंखायनो रोग निर्मल बिटिआरनि थाखाय जों ओरैबायदि इनिशिएटिभ लादों जे आगोलाव माबा भुटान रिलेटेड जायगायाव सिएचसि पिएचसि जेनेबा दरंगाजुलि सरलपारा उल्टापानि ओरैबायदि जायगायाव माबा हेल्थनि सेन्टारा मोजां गैयामोन ओंखायनो चाइल्ड डेथ बुरजा जागासिनो दङ आरो सरलपारा उल्टापानिनि रायजो राजा क'क्राझाराव फैनो हाया बिराद गोजान ओंखायनो प्रत्येक जायगायाव भुटान रिलेटेड जायगायाव गामि गामियाव जों साब सेन्टार सिएचसि माबा माने हेल्थनि इनस्टिटिउट जों माबा कनस्ट्राक्ट खालामगासिनो दङ।